आङो एपिसिसि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि स्पक्स पार्सन हिसाबै आरो बिटिआर कंग्रेस कोअर्डिनेशन कमिटिनि इनचार्ज हिसाबै आङो नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिग्रोदों खुलुमबाय। एक्चुअली दाखालिनि जे जानाय घटना जोंसार मोसाहारि आरो जनक ब्रह्म सानैबो खोनानायावथ' एसनि एक्स केडारमोन बिथांमोनहा। दा बे जिनिसा आं गिबियावनो बेखौसो बुंनो सानदों बियो बिराद गिदिर मोनसे जाथाय जाय जाथाया माने मुगैथाव जाथाय आरो जोंनि साधारन रायजो राजा रायजो जाग्रा बर' हारिनि थाखाय बिराद गिख्रंथाव मोनसे दोहौआव फैगासिनो दं नामा आं बेखौ लानानैसो बिराद सोंखारिनो सानदों। एक नाम्बार खोथाया बेनो जाहैबाय जे बिथाङा जे बिटिआर सुक्तिया बर'नि थामथि बिटिआर सुक्तिया गोजोननि सुक्ति होन्दोंमोन बिथांमोनहा गोजोन फैबाय गोजोन जासिगोन होननानै दिनै मा नुबाय बिनि उल्थायैसो जोङो नुबाय। दिनै सिगाङावबोथ' होननाय मथे जोंहा NLFBनि दैदेनगिरि बिथां बाथायानो होनथारबाय जे जोङो दिनै NLFB दाफिननांगौनि गोनांथि गैयामोन। पुलिस अफिसारानो जोंखौ हाग्रायाव थिनहरदों उमुक आइजि उमुक SP मोनहानोथ' जोंखौहाय बेबायदि खालामनानै जोंखौ जबरदस्त खालामदों। दा बेखौ नायोबा बे उग्रपन्थी बानायबावनाय बर'नि थामथि एकर्डनि उनाव NDB सिजफायारनि उनावहाय दा बेहाय माबा मोनसे बिराद गिदिर पलिटिकेल गेम प्लान दङ बायदि मोनदों आं। दा बेखायनो नैबे ULB मैया दाखालिसो होननाय बेबो हयथ' सोरनिबा रहस्य सोरनिबा आखाइ दङ नामा दा बेखौ समासो फोरमायसिगोन। जिखियानो जाया मानो दानो नैबे एनकाउन्टारखौथ' जोङो नुबाय बिथां सुरजित सिं फानेसर बिथाङा बुंनाय मथेबा बिथाङा मा होनदों एक हप्ताह आगत सप्ता खनसेनि सिगां बिथांमोनहा एक्सटर्सन खालामनायनि रिपर्टबो फैदों एजाहार होनायबो फैदों। अके UBL जन्मआनो साननैनि सिगांल' डिक्लेयार खालामदों नोंथाङा सप्तासेनि सिगां बहा एक्सटर्सन सोर खालामगौ बे एक्सटर्सनखौहाय ना नोंथाङा UBL खौ मिथिखागौमोन नामा ना नोंथाङासो UBL खौ दादों नामा बे सन्देह नङा होमबा सोर एक्सटर्सन खालामखो? How can you label somebody as UBL while UBL was not existed by the time? UBL आ जोनोमानो जायाखै खिन्थु बिथाङा मा बुंदों सप्ता खनसेनि सिगां बिथांमोना एक्सटर्सनखौ जोङो बिसोरखौ ट्रेस खालामबाय थादों आरो बेबायदिनो हमदों। अके दानिया नैबे एनकाउन्टारखौ फैदो दे खालामखाबाय दा नोंथांमोना बेखौ केस रेजिस्टार खालामनांगौ थाबनो बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ बायरायाव लाङोबा अनुमति हिसाबै कर्टनि अनुमति लानानैसो बायरायाव रोगानो मोनो। नोंथांमोना कर्टनि अनुमति लायाखै हा न'नि मानसिफ्राबो नायखांजोबबाय मिथिगौ बियो दङ ओरैबायदिनि केस एक्सिडेन्ट जादों। दा मा जाबाय गथ'नाया बिथाङा नों क्रस फायाराव थैदों अके बिथांमोनाथ' एक्सो NDBथ' नंला NDBआ डिजल्भ जाबाय आर्म पाब्लिक नङा होमबा कमप्लिटलि पाब्लिक। दा बे पाब्लिकखौ रैखा खालामनांगौआ प्रसासननि खामानि नंना नङा? प्रसासननि खामानि बे बोरै सानैयाल' थख' थैखो नोंस्रा खुनु जखमबो जायाखिसै इन्जुरबो जायासै गारियाव गुलिबो नाङाखिसै बिसोरल' बोरै थैखो? दा बावहायनो सन्देह दे नोंथांमोना आरक्षियासो रायजो राजाखौ जनसाधारणखौ प्रटेक्ट खालामनांगौ बेनो आथिं लेंग्राखा आघात जानायखौ नों मारै बुद्रुना लांखो मारै बिखायाव गोजा गथाम गुलि नांखो? दा बेनो एखे पियरलि बियो मोनसे कनस्पिरेसि फेक एनकाउन्टार। दानि गभर्नमेन्टआ आङो दुसिनो लुबैदों BJP गभर्नमेन्ट UPPL गभर्नमेन्ट जों एखे दा बिथांमोना माबा मोनसे बिनि सायाव लाब जागोनखौ नुदों नामा खिन्थु आं लाब जानायखौ नङा। रायजो राजा निरजनि प्रमद बर'नि खोथाखौ बुंदों। प्रमद बर' बिथाङा मैया दाखालिसो 8 मासनि सिगां हाजार लोब बे गामिनि रायजो मैया जायफ्रा हाजार ओंखारदों बे प्रमद बर'नि मानसि डिभाइड आसाम 50-50 होनग्रा प्रमद बर' जै जिन्दाबाद होनग्रा दिनै बे हाजार मानसिनि भइसआ प्रमद बर'नि थाखाय नंखायजोब। गणतन्त्र मा बेलाय फर दा पिपल बाय दा पिपल अफ दा पिपल रायजोआनो जनतन रायजोआनो जोंनि धोन रायजोआनो राजा। दा बिथांमोननि गासैबो खोथाया नंखायजोब बेयो फेक एनकाउन्टार नङा एनकाउन्टार असेमार। बिथाङा सासे पुलिस अफिसारनि खोथाखौ लाबाय गाव जाय रायजो राजाया गावखौ दिनै लिडार बानायदों दिनै CM बानायदों बिसोरनि बुंनाया जेबो गैला। मा होनामोन बिथाङा बिटिआर सुक्तिनि उनावहाय गोसो जायोब्ला बिटिआर नामानो बिराद गेदेरखा बिटिआर नामानो गेदेरखा रिजन्सखा कमप्रिहेन्सिभ इनक्लुसिभ आरो एक्सटेन्डेड what did he say? That's what he said. And also he said what did he say? Now the power is at the hand of the BTR. CEM can if he wishes if any DC commit mistake any SP commit mistake सोरबा OC गोरोन्थि खालामबा एडिशनेल SP गोरोन्थि खालामबा जोङो बिथांमोनखौ ट्रेन्सफारबो खालामनो हायो सासपेन्डबो खालामो दा खालामदोंसै
खालामदोंसै बिथाङा DCSP खौ खालामदोंसै हागोन नामा बिथाङा मानो दिनै बिथांमोननि एगेन्सै बुंनो बिथाङा साधारन खोथाखौ होनबानो जायो जे बे जिनिसा तदन्तनि खोथा जाबाय जोङो तदन्तआव मा बेरखाङो जोङो बेखौ नेनोसै ओंखायनो जों होनथ'ला जिखुनु जाया जाथाया गाज्रि खोब दुखु हि शुड कनभे दा कन्डलेन्सेस रेडार न'खराव भिजिट खालामहैयाखै बे दाबो बेसा सासे सिख्ला लाइमोन बिथाङा गथ' सासेल' मोनदों 18 दिननि नामा गथ'आ 15 दिननि गथ' बे दिनै बिथाङा उइद' जानांबाय रान्दि जानांबाय उन्दै गथ'आ मिनिदों आद्रि बिफा थैदों ना मादों जेबो मिथिया बेसेबां दुखुनांथाव नामा बेबायदि नङा बिथाङा बे बाथ्राखौ बुंनाङा एक नाम्बाराव बाथ्राया बिथाङा सेन्टिमेन्टआ दिन्थिनांगौ जे रायजो राजाया मा बुंदों नङा होमबा नंगौना नङा UBL आथ' मैया दाखालिसो मा मावदों बिसोर मा मावाखैना दासिमबोथ' जेबो मावाखै खुगाजों खुगासोजों जों उमुक खालामगोन खिन्थु मावाखैयानो नोंथाङा मानो बिथांमोनखौ लेबेल खालाम मानो जाखो बेखौबोथ' सोंनांगोन ना मानो जाखौ जोङो मोनथिबाय बाथानिफ्राय जे उमुक उमुक पुलिसफ्रासो जोंखौ थिनहरो जानो थिनो दा बेखौ होनोब्ला बिथाङा होननांगोन मानो जादों मानो जानो मोनखो दिनै बिटिआर सान्ति सुक्तिनि उनाव बे मानो जानो मोनखो व्हाइ इज इट दिनै मानसिफ्रा खामानि दामानि जेबो गैला दा बिथांमोननि थांनानै थानायनि राहाखौ दिनै बिटिआरआ होनो हायाखै लामा सामा होनो हायाखै डेभेलपमेन्ट होनो हायाखै दा माबाफोर डिप्रेसन जादों खोमा माबा लिकिं जादों खोमा आङो सावरायगोन गथ'फ्रा जाबाय आं बिथांमोनजों थाबैनो सावरायगोन आरो बेबायदि जानो मोना जानांगौ बिटिआरआव जाजोबगोन जों थासान्दियाव जिंगासिनाङा बे खोथाखौसो होननांगौ मानो डाइरेक्ट दुसिदों बेलाय दुसिनो मोना बे दिनैहाय व्हाइ इज इट हेपेनिं मानो बिदि जानो मोनखो बेनि उत्तरखौसो दिनै प्रमद बर' बिथाङा होनांगौ आंनि मथेब्ला न्याय जास्टिस बिथांमोननो बिजिरनाय नांगौ बे बिजिरनायखौ आखायनो होनदां बे दा मैया दाखालि हाजार ओंखारनाय मानसिफ्रानो जोङो धरना होगोन बेनिफ्राय जोङो मेम'रेन्डाम हरगोन हम मिनिस्टारनो आरो CM साहाबनो आरो बिटिआरनि CM प्रमद बिथांनोबो जे जोंनो थाबैनो CBIनि तदन्तखौ नांगौ बेबायदिखौ जोङो लाइ होनो मोना दाना 2 नाम्बार खोथा दा गभर्नमेन्टआ आंनि मथेबा बिटिआरआ इमिडियेटलि बिसोरो 10 लाखखौ बे मोनसे रोखोमनि ग्रेनिन एइड एग्रेसियाफोर बायदि बे जोंहा बिनानाव जे जों सारनि जे बिसि आरो गथ' थालांनाय आरो बे जोंहा जनक ब्रह्मनि न'खरनि मानसिनो 10 लाखखौ बिसोरो बिटिआरनिफ्राय डिक्लेयार खालामनांगौ आरो स्टेट गभर्नमेन्टआबो बिदिनो 15 लाखसो डिक्लेयार खालामनांगौ होननानै आङो कंग्रेसनि APCCनि सिनियर स्पक्स पार्सन जानानै आं बे खोथाखौ खावलायदों आरो इस्युखौ लानानै बुङाखै एक नाम्बाराव एबसु रायजोनि एबसु होननाय लोगो लोगो बर' जाथिनि मोनसे गोथार सात्र सन्थाननि संगठन होननानै जों फोथायो नाथाय बिथाङा दिनै बिनि एक्टिसखौ लाखियाखै गावनो दिनै एखमबा MLA जानो लुबैयो एखमबा MCLA जानो लुबैयो बेलाय एबसुनि मा प्रेसिडेन्ट जानो आरो बिथाङा बे ससियेल मिडियानि खोथाखौथ' बिथाङा दिनै सानसेनो फोजोबनो हाया खारन जोङो बे जिनिसा बै इलेक्सननिफ्रायनो जाबोदों अपोजिशन पार्टी मोनसे अपोजिशन पार्टीया गुबुन अपोजिशन पार्टीनि एगेन्स्टै बुंबोनाय बावहायथ' एबसुनि गथ'फ्रानो इनभल्भ जादों बै समावहाय नङा होमबा UPPLनि गथ'फ्रा इनभल्भ जाजोबदों बा सोरबा BPFनि सोरबा उमुगनि बियो बेखौ गाज्रि बुङो बियो बेखौ गाज्रि बुङो बै जिनिसनिफ्रायनो जाबोदों दा बे जिनिसखौ बे बोरै जानो मोनखो दा बे जिनिसा सानसेनो अभारनाइट बे स्टप जाया लासैनो जोङो बेखौ सेमिनारफोर खालामनांगोन गेजेरनि मानसिफ्रा प्रफेसारफ्रा सोरबा NGOफ्रा प्रफेसारफ्रा माने सेमिनार खालामनानै जे जोंनि बिदा फंबायनि गेजेराव गाज्रि भाषा बाहायनायखौ जोङो गारनांगोन बेयो मोनसे आदर जानानै थायोबा जोंहा मोनसे मरेल गैयै इथिक्स गैयै जाथि जागोन दा बेखौसो गुवारै सिन्था खालाम बेलाय मानो एफा गिदिरनि थाया मानो हथात मथात मा वार्निं होलाबायनो मा पुलिस नायदों मा पुलिसजों नोङो दिनै पावारजों थानायखाय नोङो जोंनि लाइमोन जोंनि सेंग्रा रायजो राजानि भइसखौ पुलिसनि नाम लानानै दाबायनो गासोनो नागिरनाय जादों नामा I don't think this is right what he has said